लोगोफोर आं दिनै मोनसे टपिकखौ होनो नागिरलायबाय। दायो जोंनियाव जोंनि BTR आव दायो परिबर्तन नङा होमबा? परिबर्तन माखौ बुङो? आं बेखौ खेंफोरनो नागिरदों। परिबर्तना जाबाय हारसायावसो बुङो। बे सोदोबा जाबाय हारसानि। बे परिबर्तननि ओंथिया जाबाय बर'आव सोलायनाय बा गुस्लायनाय नङा होमबा? सोलायनाय बा गुस्लायनायखौ बुङो। बेनिफ्रायनो जोङो जोंनियाव सोलायनाया गोनांथार होननायखौ जों बुजिदोंमोन। नंगौ, जोंनि BTC आव गोबां जायगायाव गोबां समायसाया दंबावोमोन। अबेबा गामियाव दै मोनाखै, अबेबा गामियाव लामा गैया, अबेबा दालां गैया, बेफोरबायदि गोबां दंबावोमोन। सोरबा न' मोनाखै, गोरिबफोरा न' लुना लानो हायिफोरा, बैफोराव परिबर्तननि गोनांथिमोन थारमाने। आरो बेखौनो जोङो लुबैदोंमोन नङा होमबा? दायो परिबर्तना जादों, जामारदों, नाथाय जों जेरै लुबैदों बिदि नङा। परिबर्तना जाबाय दायो खांख्राइनिसो परिबर्तन। जोङो बे परिबर्तनखौ खांख्राइ परिबर्तन होनांगोन। खांख्राइनि जोंखौ बे परिबर्तना BTR आव दायो BTR नि 70% बेक्तिफोरखौ बा 60% 70% बेक्तिफोरखौ खांख्राइनि हालाद खालायनानै दोनबाय दानि सोलायनाय सरकारा। मानो खांख्राइनि हालाद जादों होनबा, परिबर्तन जानायनि सिगाङाव गोबां बेक्तिफोरा गाजा गोमजा मिनि खुसि आलो गोजोन खामायनानै जागासिनो दंमोन, सोलिगासिनो दंमोन। नाथाय दायो बे परिबर्तना मा खालामखो? खांख्राइनि हालाद खालायबाय। खांख्राइ, नोंथांमोना खांख्राइ गुस्लायनाय नुदोंना नुवाखै? खांख्राइया गुस्लायबोला थाबायनोबो हाया, आदार जाबथिंनोबो हाया, बेबायदि हालाद जायो। दायो बे गुस्लायनाय सरकारा साफा साफा बेक्ति हिसाबै गुस्लायहोदों। बेनिखायनो जोङो दायो खांख्राइनि हालादाव दङ। खांख्राइ, दानि जिथु सोलायनाय सरकार, बे खांख्राइनि सोलायनाय सरकार। लोगोफोर, बेखिनियानो। नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ। गोबां जानला मोनला खामानि मावनानै जाग्राफोरा दिनै खांख्राइनि हालादाव दङ। बयबो मिथिखागौ नङा होमबा? सोरबा दंफां मावना जाग्रा, सोरबा जौ मावनानै जौ फाननानै जाग्रा, सोरबा बायदिसिना बिदिनो गोदाव सोराव बेफार मावलाबायनानै जाग्रा बेक्तिफोरा दिनै खांख्राइनि हालाद जाबाय। बेखौ आं दिनै आंनि बे बड' हिस्ट'रि इउटुब चेनेलाव आं खेंफोरबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालायना होदो आरो शेयार कमेन्ट खालाय, लाइक खालाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअ गोबां सोलिफुबाय थानाय जारिमिनफोरखौ मोनथिनो मोनगोन, बुजि मोनगोन आरो दाब दाब जायगाफोरखौबो नुनो मोनगोन, सोरनिबा गोनांथि जारिमिनफोरखौ मिथिगोन। बेखिनिखौनो आं खावलायबाय।